मोदी जी जतन हमबाय हाइके जों ताबुक अ जागानि परिस्थिति यां कायसा बोलो भारत माता के बोलो भारत माता के बीजेपी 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 kita keperja kare Mampu baru pun diwoy mau bilai kang no taklai bong man ya gulo tamung man tam khanya bo cinta tara khainai nong ne o ja no ko thangoi man nei gari thangmana ja ang tabung no borai ha ini mana election sagang nong gari lai mano ang ବ୍ୟବস্থা খাইনো जात धर्म आरकरै जों नुखा आर नुकमानि बिसिं अबनो थासिं बसाय थांमानि आं गोबां बरनो साका हाथाय कतर इन कगरबाय बंगरखा राजानि बार्थडे खलाय रेखा तैता म हंके थासिं साका 28 कोटी साननसे तै 2 कोटी से बिसि 25 years 25 বছর 28 টাকাसे निनि डेभलपमेन्ट नि बागै हस्पिटल एरिया निनि जुदा फंथों अबरकन आं नाचुमै नायदों अबहायनो जे ताहनाय ताबुक लामा हाथाय कतर ताहनाय अल लामर जेबे ताबुक गारि और सबायके आं थांगसन बासियाको बायखे अबरकनो सिनि ताहनाय इमां तमनि मुख थांगसन ताबुक अबन लगे तामतामो जों खनाय थांगा तामतामो ताबुक बोरि रंग बागै तामतं बुरा रंग बागै तामतं गासिनि बरक सिका हंके बाक्सा सिउइ रुगि नायजागै निन तंहाके मानले नुखा मानमानि आं खरसा खरनै आं सायाखै नाय रेखा गाव बाहाय जों अमामा सिमिया एकता जे थानसाव तंगै सिनेमनि जे थानसा कतर अमनि बिसिंतै जे नरेन्द्र मोदी नाहमुं तैसिनि कैंडिडेट बल नरकना कायसे कायसेके नायनाय खलायनाय कक बरखा जों ममैतो खलायरेनाय जों सुदो बिनर सिमिया सारा त्रिपुराव न जतबायना तांनाय थानसा ऐक्यबद्ध तंगै सिनि जे बसकांनि ताबो चंमारि गोबां बुटबाय मनो कप्लाय खायै जरा काहाम समय काहाम रदि नों सेवा मानानि बबे सेवा खालायनाय तामनरबो सेवा माननाय मनो जों मैतो खलायनाय बहाय इलेक्शन पाइनाय कप्लायखा अमाय खायफनो पारावायसे जरते बमा बेरायनाय आं बनो फन खायबा सावनाय जदि पाइखांके बाक्सा पाइखे पगैथां हाया एकदम मा बेरायनाय बाहायनो वायसे जरते फनो अफिस फायके ताफ्रनो आफ्रो एजन पगिया होय आबस आंखे मैतो खलायनाय आंखौ और सोंलुखा कुबिनो जे आमसेके हामजागो आमसेके एकता हरदि बर बुलायतो लाय बथालाय आसा करिबले आं यमो फाय आं नायतंले जों नरगो जतो नुगैतं हे दिबा दिनै जों आमाय जाथंके बाक्सा लाथा आमतिरा तियार थांखामु गाना गाना नाहावालाय एगा सिन बर किसे किरिमा हाय मांगो आमाय गाना गाना बुदा बुलायनो तांगै हेंके आमा हेंलायब्ला गाम हायकुनो मानसिक जेता बुलायनो तंनि करै मानसिक बुलायनो तंनि हेंके गारि व आमतिरा लाथा तिले जा मकल कासा कासा गाम तै आं कयनानि मुसुंगो नक सबाय मानि बुलाय मानि केबनो बथार मानि माने निनि जाति नामे धर्म नामे आमतिरक करै अर आं नुगो गाम बगैनाय जों ताबुक तै सांनि सादों तंसिओ सिनि कैंडिडेट न गोबां बुट रुइ कप्लाय खाय जों नग नग बुट गाना मन थांनि साइदि जे नरक मानमान नुकमानि बसकांगो नुकनाय नरक माननाय हमारी आहामिना जों आशा लायन आं आशा साइना आज यहाँ पे 18 मोरा बीसी के अंदर में तहसील देवरमा के घर में उठान सभा के बीच में आज पालनजय रियांग का नेतृत्व में वो हमारा त्रिपुरा मोथा का वाइस चेयरमैन है यहाँ का कृष्णपुर विधानसभा का 18 मोरा बीसी का वाइस चेयरमैन है और निपेंजय रियांग प्राइमरी मेंबर है। इसका नेतृत्व में 24 वोटर लेके उन लोग आज मोदी जी के नेतृत्व में हमारा बसपाई के नेतृत्व में हमारे साथ में जुड़ा हुआ है। उस आगे के दिन में जितना भी जो CPM हो, कांग्रेस हो, मोथा हो, जितना भी कार्यकर्ता हो, सब बसपाई का साथ में जुड़ने के लिए उन लोग आगे आगे बढ़ रहा है। इसीलिए बोल रहा हूँ 2023 का 16 तारीख में जितना भी है वो लोग सब हमारा बीजेपी का मोदी जी को उन लोग वोट देंगे, वोट डालेंगे, उन लोग जिताएंगे बीजेपी का पदों को खिलाएंगे। इसका कमल यहाँ पे कमल ही खिलेंगे और दूसरा पार्टी नहीं है।